लोंनो ओरैनो नियम दिंखियाबो होयोना दिंखिया गैया दैयाव थागोन ना दिंखिया दोंनैसो होफैबानो जाबाय खिफि बेन्दोंबो दङ बेयाव खिफि बेन्दों नै खिफि बेन्दों मा होयो जोगलावरि मानिमुनि नङा नैबे माबायावसो आरो मानिमुनि जोगलावरि खिफि बेन्दों ओमफ्राय अन्थाइ बाजाब माबा अन्थाइ बाजाबखौ मैया बावबोबाय आङो नैबे दौस्रेम लोगोफोर नायनानै लानो ओमफ्राय नैबे माबा निरामिससो दिनै ना बेदर मोनजाया समबार ना दिनै लाफा सायख' नरसिंह ओमफ्राय आसौ बिफांबो नैबे माबा नै बुरि थखन माबा थाराय ओमफ्राय बोरो माबायालाय बुरजाथार मिक्स थाजोब्बाय ना सिनायनो हाला 108टा थाइजौबो होयो थाइजौ गोरलै खान्थाल गोरलै न'नि थाइजौ सिबुं ना मामोनलाय इयो जाग्राया बै मा बुस्थुमोनलै सिंग्रि मैगंबो होयोनो ओमफ्राय हेलांसिखौबो होयो जोगोनार बिजौ डाटा फाथो खिफि बेन्दों माबा माबि जोगोलावरि गासिबो लाफा साफा होजोबनानै लोगोफोर गोखा गोखै जानाय नालाय ओमफ्राय फस्लाया दहायनो सायनानै दोनखांखाबाय आरोना लोगोफोर थाइजौखौबो होयो नै थाइजौ बासिबाय थादो आरोना दा फस्लाया हाखांनानै अलरेडि सुनानै दोनखांखाबाय खान्थाला कृष्ण प्रभु आंखौ गाद्रा गुद्रा खेबदो हास्लाबलाना लोगोफोर दिनै एखे जाब्रबनायसो जादोंना ओंखायनो रेडि गैयामोन मैगङा माने हरावसो जानो सानदोंमोन नालाय दा सानाव जाबाय सजना ओमफ्राय मा थास'ना दुदालि बासरनि गांखंबो होनो गाजर गोखा थिथा केरेलायालाय थिथा केरेलाबो होयोना निम बिलाइ नोरसिंह बुहुद बुस्थु होयो आरोना लोगोफोर मिक्स जाजोब्बाय गोखा गोखै दिनै संक्रान्तियावनो जायोना बांसिनानो संक्रान्तियावनो जायो जोंहा मालायनि बादि माबायाव जाया जोंहा सात बिहुआव जाया आरोना बिहुआव जाया जोंहा संक्रान्तियावनो जायो थाइजौ निरामिस जानोसै एबार लोगोफोर रेडि खालामगासिनो ना बेदर मोनजाला नालाय बारायाबो मिलायासै समबार जाना होबाय हाय लोगोफोर मारै दं बयबो मोजाङैनो दंना लोगोफोर जोंनाथ' दा नै गोदान बोसोर सफैलायबाय बैसागो बोथोरनि लोगोफोर बयखौबो गोजोन हामलायनाय आंनिफ्राय बावहरनाय थाबाय आरोना लोगोफोर जाहाथे बे बैसागोआ बयनिबो जिउआव गोजोन खुसि रादाब खौरां लानानै फैयो आंबो बिदिनो मोजां सोलिलांबाय थानो हानाय बायदि गथ' गथायनि बेमार आजार जाहाथे दाजाथों देहाफोरा बयनाबो मोजाङैनो थाथोंना लोगोफोर ओमफ्राय आंथ' भिडिअखौ होनाय जाथ्राखै ओमफ्राय दिनै संक्रान्तिखाय आं बोरैबा थानो हायाखै आरोना लोगोफोर भिडिअ बानायनो गोसो जाथारबाय आरोना हास्लाबा बिदिनो ओमफ्राय लोगोफोर दिनैयो संक्रान्तिबाबो जोंहा माने हरावसो जानो नागिरदोंमोन आरोना गोखा गोखैखौ बांद्राय रेडि खालामाखैमोन ओमफ्राय दा सानावनो जानो होनबाय आरोना लोगोफोर फस्लायाबो न'आवनो दानबाय ओमफ्राय एबारथ' नै समबारसो नालाय जोंहाथ' समबाराव ना बेदरबो जाया नालाय ओमफ्राय बारायाबो मिलायासै निरामिसखौनो जानोसै आरोना लोगोफोर बेदरफोरखौथ' गोथाव जानायनि थाखायसो होयो खिन्थु मेन बुस्थुआ मैगं थाइगं गोखा गोखैखौसो जानांगौ नालाय लोगोफोर ओमफ्राय नायलांबाय थादो लोगोफोर
जोंना बर'फोरना दासो गोदान बोसोर जायोना लोगोफोर बैसागोखौसो फालियो नालाय जोंना बयबो रंजायो नोंसोरबो रंजादो दे लोगोफोर बिदिनो अनलायलायनानै बयबो जाहाथे थानो हायो गोजोन संसार जालांनो हायो आंबो आंनि फेमिलिजों न'खर गासिबो आंनि रिलेटिभफोराबो जाहाथे मोजाङै मोजां माबानो हायो आरोना रंजानो हायो बैसागु बोथोराव बर'फोराथ' लोंथारो जौ गिसि फिसिनाया खिन्थु ओमफ्राय बाराबो लोंनाङा आरोना लोगोफोर ओरैनो हिसाबनि लोंबाथाय देहानि थाखायबो मोजां बांद्राय लोंबाथाय खिन्थु देहानि थाखाय गाज्रि जायो आरोना लोगोफोर ओमफ्राय थि रंजानानै जोंनि जेनेबा ट्रेडिसनेल जौ बिदै फिसिनायफोरखौ इथि लोंनाया जेबो गाज्रि नङा आरोना लोगोफोर लोंजायो आंबो लोङो ओमफ्राय बांद्रायल' लोंनो नाङा आरोना लोगोफोर बांद्राय लोंबाथाय बिदिनो मानसियाबो जेनेबा नोंनि देहाया जिखिनिखौ हजम खालामनो हायो इखिनिखौ लोंदो बयबो ओमफ्राय बांद्रायखौ नोंनि देहाया हजम खालामनो हायिखौ दा लों आरोना लोगोफोर देहानि थाखाय बिराद जेनेबा गाज्रि जायो बिदिनो दा नै सोरबा सोरबाथ' जि लोंनोसै देहाया बेसेबां बियो जेसेखि हजम खालामनो हाया इनि बाराबो लोंनानैनो लामा सामा गोलैलाबायनानै थायोना लोगोफोर बिदि जानो नाङा आरोना ओमफ्राय बाबुमोन सेंग्राफ्राबो दाबायदियाव बैसागु बोथोरफ्राव बिदिनो लोंलाबायनानै गारि गुरा सालायनानै बिदिनो एक्सिडेन्ट माबा माबि जायो आरोना लोगोफोर लोंनो नाङा बांद्राय बाबुमोन बिदि जाहाथे लोंबाबो न'आवनो लोंनानै फेमिलिजोंनो लोंनानै जाहाथे रंजानानै न'फोरावनो थायो गारि गुराफोरखौ बांद्राय दा सालाय आरोना लोगोफोर बिराद खोनानो मोनो गाज्रि मोनोना लोगोफोर गाव गावनो बयबो न'आवनो सेफ थारना बयबो लोगोफोर न'आवनो फालि बिमा बिफाजों फेमिलिजों लोगोफोर नायलांबाय थादो बिदिबा आंनि भिडिअखौ जोबजासे नायदो अननानै जायफोरा भिडिअखौ आंनिखौ फार्स्ट नायदो अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय शेयार खालामनानै होबानो जाबाय मोजां मोनदोंबा ओमफ्राय आङो बिदिनो सेस्था खालामसै आरोना लोगोफोर भिडिअखौ कन्टिनिउ लाबोनो होनबाय थायो आं ओमफ्राय नोंसोरबो थगायनाय जाबाय थायो आरोना लोगोफोर नायलांबाय थादो जोबजासे माबाफोर गोरोन्थि जायोबा बुंनायफोराव निमाहा होबानो जाबाय लोगोफोर अननानै निजिनि साननानै निमाहा होबानो जाबाय दे बिंग बिंग किन्तु जि बिंग तेरे मेरे एम्फौ दंसो आरोमोन लोगोफोर जा थुखैबाय दहाय ओइ हाबादाव मानो गाबदोंलाय मानो गस्ला गानाखै नै लोगोफोर गया नै थिं नै न'नि सामब्राम गुफुर न'नि नै लोगोफोर बेनो फोरानजोबनानै दोनदो गयाबो नै बाबाया दानखावजोबदो आरोना लोगोफोरनि लोगोफोरनि हाग्रानि मैथा दौस्रेम बेखौबो होयो आरोना लोगोफोर गोथावथार जायोना मैथा गैयि दिनाव जायो मानसिफ्रा एम्फौजोंबो गोथाव जायो गासिखौबो होजोबो ओइ फिथाइया मा बुस्थुलै लाबलाय नायनि ओइ लोगोफोर माइ फुंखायानोथ' इनोथ' नै लोगोफोर आं बेखौनो नागिरबाय थादोंमोन फुंखाया मा इनोथ' फुंखा बेखौनोथ' जायो जोंथिंजाय बाक्सायाव जायोना लोगोफोरनि फुंखा जानाय होनो फुंखा गोजा जाखायो गोखानो रुगारनानै जायो आरो इथिं मानसिफ्रा जाया बेखौ खालि गोखा गोखैयावल' मिक्स खालामो खोमा नै फुंखाया लोगोफोर इनो फुंखाया अयथासार गोखाब्रा इयो गांसे गांनै होबानो जाथारगोन बेखौ लोगोफोरखौ सिनायाखै नै खुन्थाइ गिदिर खुन्थाइ राजा होननायखौ बेखौबो होगोन आरोना लोगोफोरनि बावदों आं नै बेखौबो होगोन खुन्थाइ राजाखौबो लोगोफोर टमेट' गोरलै गासिबो बेखौ आइया दहायनो हानानै सुनानै रेडि दोनखाबाय आरोना फस्ला होआबाथ' जाखाया नालाय फस्लाजोंसो गोथाव जायो लोगोफोरनि फस्लाखौनो बांसिन होयो आरोना लोगोफोर नै लोगोफोर खारं खान्दाय बिजौ मा होनो खारं खान्दायनि बिजौखौ खिथिनो बावदां दहाय लोगोफोर खारौ खान्दायानो जि दङ जोंनाव आयु लोगोफोर नै बयबो ओंखाम उखैनानै थानो हालानो आइयाबो थानो हाथारला ओंखायनो लाल साहा फुदुंबाय गाइखेरबो गैया दिनै ओमफ्राय आं मा जागोन मा मागोन थालिरखौनो एवबाय आरोना लोगोफोर जा गोथाव जाखायो थालिरा
लोगोफोरनै उपाय गैला हास्लाबलाना मैगङा सायनो बयबो फारा फारि हाजोबनांबाय जोंना हौवाया खान्थालसो हाबाय नै आंबो हाफाबाय ओमफ्राय रजेखौबो लिंहरनानै हाहोबाय आरोना लोगोफोर हास्लाबलाबा एफा बुरजा 108टा बारासो दंबावो खोमा जोंनाथ' मा माइसुन्द्रि थाइसुन्द्रि मानिमुनि सिंग्रि मैखि जारि मोनसेबो बाद गैया आरोना लोगोफोर ओमफ्राय आंबो सायफाबाय ओमफ्राय नै गासिबो दांजोब्बाय सायनाया जा लेट जाखासिगोन आरो जानायनि प्लेनिं गैयामोन दिनै लोगोफोर बयबो हाला हालाया हाजोब्बाय बिबोनांखौबो लिंहरबाय लोगोफोर बिदिनो आरो थाइजौ जानो नागिरदों जोंहा इयै खुदै गजोब्बायसो खोमा लोगोफोरा सोरबा सोरबा आं जानो नागिरदों जों लेबु सेबु सेबनो चाट मस्ला ब्लेक सल्ट बानलु गोजा सोर सोरना खुदै गखो लोगोफोरनि संहोलां जाहोलां नै रुजाया लाजिलायदों आरो अयथासार थैखागोनसो लायाखै दिनै जा गोथाव दुन्दियाबो होबावबायलै नै खुदै गबाय नामा मानसिफोरालाय जानोसै थाइजौ खाजिया लोगोफोर नै गोथावथार जागोन एवबा लोगोफोर अयथासार गोथाव जागायबाय लोगोफोर जागायबाय सयाबिनखौ एवनानै दोनथ'नोसै आरोना लोगोफोर नङाबा गेब्लेजोबगोन ना खान्थालखौ एवग्रोनोसै ओमफ्राय नै इखौ होनो ना इखौ होनो जागोन फस्लाखौ हरग्रोनोसै ओमफ्राय नैयाव सजना थाइजौ थाराय माबा माबि दंजोबो आरोना नेक्स्ट होनानै संसै ओमफ्राय बिलाइफोरखौ आइया सुहैगासिनो दैखराव बेखौ लास्टाव होनोसै आरोना लोगोफोर बिलाइफोरा थाब मोनो नालाय जा बुरजाखा लोगोफोरनि आरो बिलाइ दंबावोसो गामलासे खान्थाल हरबाय नै लोगोफोर खान्थालखौ मोजां एवना लानानै फस्ला सजनायफोरखौ हरनोसै बे बिलाइफोरखौ लास्टाव होनोसै आरोना लोगोफोर खान्थालखौ मोजां एवग्रोनानै लाबाय नै लोगोफोर ओमफ्राय नै बे जिरा मस्लाखौ हरनोसै हाइजेंआनो बारा आथुर होनानै होखानोसै लोगोफोर बुरजाथारना मैगङा हाइजें जिरा ओमफ्राय सामब्राम गुफुर रोंजोब्बाय एबार माबाखौ होनोसै मस्ला हरखाजोब्बाय आं लोगोफोरनो सजना थाइजौ गासिबो हरजोब्बाय आरोना गोरा गोरा बुस्थुखौ ओमफ्राय लास्टाव मैगंखौ होनोसै रबखांबाथाय नायदो लोगोफोरनि सारायानो बुंजोब्बाय So tasty. लोगोफोर नै संगासिनो दं नै मोनगोन लासै लासैनो दासो स्टार्टिं जोंना गोथाव जाखासिगोनहाय निरामिसबाबो लालाय आरो गोलाव ला दे गोलाव
जोब्बाय नै लोगोफोर ओमफ्राय एबार मैगंखौ होनोसै आरोना मैगङा दसे मोन नालाय लोगोफोर लोगोफोरनै आं दा लोगोफोरनै मैगंखौ होनाय लोगो लोगोनो रेबजोबखाबाय आरोना जा मोजां दसे होखायो माबाया मैगङा ओमफ्राय टमेट' होनबावदोंमोन नालाय टमेट' फिसाखौनो थाइनै थाइथाम होना होबाय आङो मोजां जाबायना लोगोफोर सोर सोर जादों कमेन्ट बक्सआव लिरनानै हर लोगोफोर जाय जाय निरामिस जादों जोंनि बायदि समबारनि मोनजायाखै जोंहा गाबोनबो मोनजायानो मानोबा पुर्निमा नामाथाय मिथिला आङो मानोबा मोनजाया गाबोनबा गाबोन 1 तारिख नालाय लोगोफोर रायजोआव जयग' सावगोन ना लोगोफोर जा टेस्टि जाबाय मोनबाय जा गोथाव जाखाबाय ओमफ्राय दुन्दिया होबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय जों जानोसै बन्द' बानायनोसै लोगोफोर नै लोगोफोर जोंहा बोराय बुरै सानैबो बैसागोनि संक्रान्ति गोखा गोखैजों ओमफ्राय नै माइब्रानि गामिनिफ्राय लाबोनाय दतमानिफ्राय बिखुनजोफोर हरनाय नै जानोसै लोगोफोर जा गोथाव आरो जा गोदैखा लोगोफोर जानोसै नै टेस्टिथार सासे लाजिदो बोराय बुरै जानायखौ जोंहा गोखा गोखै लोगोफोर गाबोनथ' 1 तारिख दिनै लास्ट नालाय गोखा गोखै जानानै बिदाय होनोसै आरोना जोंहा थांनाय बोसोरखौबो बोसोर बोरायखौबो बिदाय होनोसै लोगोफोर नै गोथाव जाथारो लोगोफोर निरामिसबाबो गोथाव मोनदों गोखाहां गोदैहां ओमफ्राय नै लोगोफोर माइब्रानि फिसिनाया लोंसै एसे जा गोदैखा लोगोफोर गामिनिफ्राय बिखुनजो हरफानाय आरोना लोगोफोर जा गोथाव ओमफ्राय लोगोफोर सोर सोर दिनैनि दिनाव गोखा गोखै जादों कमेन्ट बक्सआव लिरनानै हरबानो जाबाय ओमफ्राय जोंहा जाबाय जाखाथारो आरोना जेब्लायबो लोगोफोर ओमफ्राय एबाराव निरामिस जाहैबाय समबार नालाय आं भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामला आरोना लोगोफोर बाय बाय